मोनफैबाय मैया बुंनाय मानसि आइएस खुलुमबाय मैया जा टपिकनि सायाव आं लाइभ फैदोंमोन आरो रायजोफोरखौ खावलायदोंमोन जाथाया मानसिखौ मोनबाय पुलिस स्टेसनाव आरो बेनिखायनो गासैनि रायजो राजासिम रोजा रोजा साबायखर थाबाय लोगोसे गसाइगाव पुलिस स्टेसन गासै स्टाफखौबो रोजा रोजा साबायखर थाबाय आरो लोगोसे आंनि बे लाइभ एबा भिडिअ हगारनायखौ जाय बिथांमोना शेयार खालामदोंमोन बिथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोजों रोजा रोजा साबायखर थाबाय मानो होनबा खैफोदनि समाव बेसेबां शेयार खालामबाय नोंथांमोना आरो गोबां नायदों स' बिनि थाखाय रोजा साबायखर थाबाय आरो बे जाथाया मानसिखौ लाबोफिननाय जाबाय दिनै फुङाव फैबाय आरो आं बिसोरनि न'आव थांनानै एसे ब्लग बानायनाय जादोंमोन बे ब्लग माने एसे मानसिनि फेस टु फेस रायलायबाय आरोना बेखायनो एसे दिन्थिनो नागिरदों रायजोफोरनो नायजोबानो जाबाय पालंनि देवगोन मोनफैबाय मैया बुंनाय मानसिया फैदो रे मैया जेनथेन दिनैसो सहैदोंना फुङावसो रायजोफोर जायफोरा आंखौ हेल्प खालामबाय एसे थेंक इउ शेयार खालामनायनि थाखाय आरो लोगोसे जोंनि मानसि थांबाय गामिनिफ्राय बिसोरो लाबाय आरो थानायाबो गोबां हेल्प खालामबाय बिथांखौबो रोजा रोजा साबायखर थाबाय थानाखौ किबा এটা কৈ দিয়া गसाइगाव थाना गसाइगाव थानाखौ কৈ दे धन्यबाद जनाय दे आफा इसोरा आंखौ बासायबाय आरोना बिदिनो आरोना माने गामिनि मानसिफोरा थांनानै लाना फैबाय आरो बिदिनो लोगोसेनो माने आं सानदोंमोन माने गैला सानदोंमोन आरो माने धरल' गाफा बोराया बासिनाय बायदि जाबाय आरोना बेनो आरो आंनि बुंनांगौना ओमफ्राय पुलिस स्टेसनखौबो रोजा रोजा साबायखर थाबाय बिथां होदों दे होमबा जाबाय दे रायजोफोर नै बेखौनो दिन्थिबाय मानसियाथ' मोनफैबाय नङा होमबा जायखिजाया गसाइनि अननायाव रायजो राजाफोरखौ जायफोरा सापर्ट खालामबाय बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर होबाय आरो गामिनि मानसियाबो बहुत खस्थ' खालामबाय बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर होबाय आरो लोगोसे गसाइगावनि पुलिस स्टेसन बिसोरखौबो साबायखर बावहरनाय थाबाय সেয়ে যোৱাকালি যিটো মই টপিকত ব্লগ বনাইছিলোঁ সেয়ে গোসাইগাঁও পুলিচ ষ্টেচনক অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিলোঁ যাতে আমাৰ ভিন্নজনক যাতে আপোনালোকে সঠিকমতে ঘৰলৈ পঠাই দিলে সেয়েহে আপোনালোকক মোৰ চেনেলৰ পৰা ধন্যবাদ থাকে আৰু লগতে যিসকল আমাৰ ভিউৱাৰসকলে যাতে শ্বেয়াৰ কৰিছিল তেখেতসকলক মই ধন্যবাদ জ্ঞাপন দিলোঁ আৰু আগন্তুক যাতে কেতিয়াবা ভৱিষ্যতত যদি আমি এনেকুৱা দৰকাৰ হয় সহযোগ নিশ্চয় আপোনালোকে যাতে পুলিচসকলে আমাক ছাৰসকলে সহযোগ কৰে সেই আশা থাকিল जोबनाय बेखौनो बुंनो नागिरदों जायफोरा चेनेलखौ आंनि जोबजासिम नायबाय बिथांमोना रोजा रोजा साबायखर होबाय आरो जायफोरा आंनि फेसबुक पेजआनो जा इउटुब चेनेलानो जा नायबाय थायो जाहाथे बिथांमोनखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाबाय लोगोसे फेसबुक पेजखौबो फल' खालामनो थाबाय स' दिनैनि ब्लगा बेनोसै स' बाय बाय सि इउ नेक्स्ट ब्लग